खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बिपिएफ दोलो थायोब्ला जौगानाया जोंनिफ्राय गोजानावसो दं आरो बिपिएफ दोलोआव जादुगरनि बानाबो सोलियासै बे गोख्रों रावानो जाबाय बिपिएफ दोलोआव 17 बोसोर थानानै खामानि मावबोनाय रायजो राजाफोरनि आं बिपिएफनिमोन कारण आं 17 बोसोर बिपिएफआव थानानै गोबां खामानि मावबोदोंमोन नाथाय आं नुबाय बे बिपिएफआव थायोब्ला जौगानाया जोंनिफ्राय माने गोजानावसो दोङो आरो बेयाव थगायनाय आरो बेयाव माने लाजि फोनांनाय आरो माने जायखौ नायनायासो नायनाय बेफोरबायदि माबा सरासनस्रफोरा सोलियो नंगौ बिपिएफ दोलोआव 17 बोसोर थानानै खामानि मावबोनाय चिरांदुवार बियाबनि रायजो राजाफोरा दिनै बिपिएफ दोलोखौ गोबां दुखु मोननानै एबा जौगानायनि जेबो खामानि मावैखौ नुनानै इउ पिपल दोलोआव जयनिं जादों। जिब्रै चिरांदुवार बियाबाव खाम्फा बरगयारि बिथांजों दिनै बिपिएफ बिजेपि आरो गुबुन गुबुन दोलोनि गासै 100निबो बारा दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोना इउ पिपल दोलोआव जगदान जादों। गोबाव बोसोर बिपिएफआव थानानै खामानि मावबोनाय माखासे रायजो राजाफोरा खौरांगिरिनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। चिरांदुवार बियाबाव बिपिएफनिफ्राय इउ पिपलआव जयेन जानाय रायजो राजाफोरा बुंथिनाय बायदिब्ला 17 बोसोराव बिपिएफआव थानानै आं गोबां खामानि मावबोदों नाथाय बिपिएफआव थायोब्ला जौगानाया जोंनिफ्राय गोजानावसो थागोन आरो बिपिएफआव थगायनाय लाजि फोनांनाय आरो जायखौ नायनायासो नायनाय बिसोर बायदिया जाबाय थायो आरो बिपिएफ दोलोआव जादुगरनि बानाबो सोलियासै होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिपिएफनिफ्राय इउ पिपलआव जयेन जानाय रायजो राजाफोरा। बेनि अनगायैबो बिथांमोना नांगोला बेयाव देरहानो हानाया गोब्राब आरो गुबुन दोलोफ्रा गोदै राव बुंनानै जोंखौ फिदिंफिननो गोब्राब बिपिएफ दोलोआ जोबोद गोजाम जाबाय बेनिखायनो बिथांमोनाव मावनायनि रोंगौथिया गैला होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिपिएफनिफ्राय इउ पिपलआव जयेन जानाय रायजो राजाफोरा। दानिया फैदो 17 चिरांदुवार बियाबाव बिपिएफनिफ्राय इउ पिपलआव जयेन जानाय रायजो राजाफोरा मा बाथ्रा फोरमायबावखो जों आबुङै मिथिना लानि। बिपिएफ दोलोआव जानाय नोंथांमोना गोम गोम बा ज'ज'यै नोंथांमोना बिपिएफ दोलोआव जगदान जादों आसलथे थांखिया मा बिपिएफ दोलोआव? जोंनि बे थांखियानो जाहैबाय जे बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो डेभेलपमेन्ट जों बेखौ नोजोर बोनानै जोङो बेयाव जयेन जाफैदों आरो बेयाव जोंनि अनलि बर'ल' नङा बेयाव आदिबासिफोर दङ माखासेफ्रा माने गुबुन हारिफोरनिबो दङ जों बिथांमोन ज' लोगो नांनानै जोंनि इउ पिपलआव जगदान जाफैदों। आं बिपिएफनिमोन कारण आं 17 बोसोर बिपिएफआव थानानै गोबां खामानि मावबोदोंमोन नाथाय आं नुबाय बे बिपिएफआव थायोब्ला जौगानाया जोंनिफ्राय माने गोजानावसो दोङो आरो बेयाव थगायनाय आरो बेयाव माने लाजि फोनांनाय आरो माने जायखौ नायनायासो नायनाय बेफोरबायदि माबा सरासनस्रफोरा सोलियो आरो थांनाय बार एमपि इलेक्सनाव आं निजेनो जादुगर लायदोंमोन जाहा बिथां हाग्रामा महिला सारनि थिननायाव आं बिश्वनाथ सारिआलिसिम गारि सालायलांदोंमोन आंनो ड्राइभारमोन आरो बे जादुगरखौ लाना फैनानै बान मारि फैदोंमोन किन्तु दिनै बे बानाबो सोलियासै आरो बेयाव जयन्त बिथाङा देरहासार जानो हादों। कारण बे जायगायावहाय हाग्रामा महिलारिया दारायदों बिथांखौ फेजेननो थाखाय माबायदि खालामो? बेयाव जों ओरैबायदि थांखि लाबाय जिहेतु जोंहा जों जितु सोलोंथाइखौ लानानै जों घरे घरे जों बुजायदों कारण बिटिआर सरकाराव जितु सोलोंथाइखौ लानानै नोजोर होदों मानो होनब्ला आंनि गथ'आ दिनै आईआईटी कचिंआव सुपार 50 मिशननि दारा मोननो हाबाय आं बे कचिंनि थाखाय गोबां सिन्था खालामदोंमोन नाथाय बिटिआर गभर्नमेन्टआ आंनो बेखौ होबाय आरो दा आंनि गथ'आ बे आईआईटी कचिंखौ मोननो हाबाय बेखायनो आङो गफुर हालामनि ओनसोल आरो बे सनितपुरनि ओनसोलनि बर' रायजो राजा आरो बिश्वनाथ सारिआलिनि रायजो राजा बिथांमोनखौबो आं गोसो गोथारै बरायदों। दिनै सरकारा बेनो थाफिनबाय अमित शाह बिथांजों जि गोरोबलायनाय आरो सरकार दाफिननाय बे सरासनस्रा जाहा जाखाबाय बेखायनो बेयाव नांगोला बेयाव देरहानो हानाया गैखाला गोबां पार्टि फैनानै गोदै गोदै राव बुंब्लाबो जोंखौ माने फिदिंनो हानाया गोब्राबसै। आं उदालगुरिनि आंनिया भटारफ्रा बेयाव नङामोनब्लाबो आं दिनै बेयाव जयेन जाबाय आरो उदालगुरि गोबिन्द सार बिथाङाबो देरहागोन निश्चय नीलु स्वर्गियारि बिथाङाबो देरहागोन आरो मा होनना बुङो बेखौ हाग्रामा महिलारिया जेननाया बेयाव खाथन जाखाबाय मानो होनब्ला जों बिथांखौ जों 17 बोसोर जों लोगो हमनो नाजाबाबो जों लोगो मोनाखै। दानि रायजो राजाफ्रा
गोबाङानो साननो हागौ बे कमेडियान भाषा बुंनानै गोदै गोदै बुंनानै रायजो राजाखौ थगायनो हागोन खिन्थु दिनैनि जुगाव बेयो जोंखौ थगायनो हानाय नंला खारन बेखौ 17 बोसोर आं गारि लानानै नागिरदोंमोन लोगो हमनो नागिरदोंमोन बिथाङा आंनो गोबां स्किम होदोंमोन खिन्थु बे स्किमफोरनि बिलफोरखौ आं मोननो हायासै दिनै आङो दुखिया जाबाय आं गोरिब जाबाय आंनि लंपेन्ट गस्ला दिनै मोजां नंला आं सासे कन्ट्रेक्टरमोन आंखौ बेबायदि थगायबाय आं सिडि फान्डआव आंनो खामानि होदोंमोन पिडब्लिउडिआव खामानि होदोंमोन पेनाल्टि डिपार्टमेन्टआव आंनो खामानि होदोंमोन दिनै आं 11 सननिफ्राय आं बिल मोननो हायाखिसै बेनिखाय आं दिनै बेबायदि अबस्था जादों बे समस्थियाव बिरगाव मुसाहारिया बिपिएम जानानै केम्पिं खालामनायखौ नुनो मोनदों गतिके बिथाङा माबायदि रायजो राजानि अननाय मोनगोन आरो नोंथांमोना बिनि गेजेराव माबायदि खामानि मावो बिरदाव बिथांखौथ' आं सिनाय मोनो बिथाङाबो आंखौ सिनाय मोनो खिन्थु बिरदाव हिसाबै आं बिथांखौ आंनि पार्सनेलि हिसाबै आं बिथांखौ अनुरद खालायदों रायजो राजाखौ जोङो बेबायदि थगाय थसि खालामबाय थानाया मोजां नङा मानो होनब्ला बिथाङाबो इउपिपिएलनिनो सासे खामानि मावग्रामोन मोजांमोन बिथाङा मोजां मानसिमोन खिन्थु दिनै बिथाङा टिकेटनि बेलायाव बिथाङा दुखु मोननानै गुबुनाव थांदों आं बिथांखौ आखाइ खबजबनानै खावलायदों नोंथाङा जेरैनो दोङो ओरैनो सिरि थानायानो आंनि थाखायबा मोजां आरो दिनैनि दिनाव रायजो राजाया नोंथांखौ जोङो सापर्ट होनाय नङा नोंथाङा गोबाव सम सासे दैदेनगिरि हिसाबै बिपिएफआव थांनो खामानि मावबाय थादोंमोन दिनै इउपिपिएलआव थांनानै खालामनो दिनै रोखा बुंनो थाङोब्ला आं गोजोननाय मोनदों आंखौनो बेक्ति हिसाबै चिरां जिल्लायाव चिरां दुवार हिसाबै दा रलिं सरकार हिसाबै इउपिपिएल जाहा मानाव गेदेर प्रमद सरकार जेखौ होनो दा बिथांनि दैदेननायावनो नैबे जोंनि 14 चिरां दुवाराव मानाव गेदेर आवगयनि बिटिसिनि बारग' 17 बोसोर सासन खालामबोनाय मानाव गेदेर खाम्फा बरगयारी सार बिथाङा बे ओनसोलनि सिगाङाव जेरैबायदि मावदों आरो बे फैबाय थानाय समावबो गोबां हाबा मावनो गोनां दं दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा गासैबो बयनिबो गामि गामि बे इउपिपिएल सरकारखौनो बरायदों आरो इउपिपिएल सरकारखौनो मोजां मोननानै बयबो बाहागो लानांगौ होननानै जोङो खावलायलायनायनि गेजेरजों आंबो सासे बेक्ति हिसाबै आङो 15-17 बोसोर आङो बिपिएफआवनो दंमोन आरो बै समाव जेरैबायदि जाखिनि बिपिएफ दल हिसाबै खामानि मावबोदों बे हिसाबै दा आरोबाव बिनि अनगायै बिपिएफ दला जेरैबायदि फुराना जाबोबाय बिथांमोनहा मावनायनि माखासे अभिगथा गैला दा रलिं सरकारा जेरै इउपिपिएल दल हिसाबै दं हिसाबै खावलायनाय हिसाबै गोसो जानानै आंनो बेक्ति हिसाबै आं फैदों आरो आं मोजां मोनदों दिनै थारैनो आं इउपिपिएलआव जगदान जाबाय आरो दिनैनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन साफ्रोमबो जोङो बर' एसे हल जोङो 14 चिरां दुवार हिसाबै खाम्फा बरगयारी सारखौ जोंनो नांथारगौ आरो बिथांखौ देरहासार खालामनानै 90% 100% नङाब्लाबो 90% जों बिथांखौ सापर्ट खालामनानै सरकार दानायाव गासैबो गोहोफोरखौ जोङो फिन आरो मोनफिननो थाखाय जोङो बिथांनि गेजेरजों जोङो नाजालांगोन आरो जोंनि बिथोरिया खना खनला थानाय गामिफोराव जेरैबायदि मावनांगौ आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनांगौ माखासे बिबान दं बेफोर खामानिफोरखौ निश्चय बिथांनि गेजेरजों जों मावफुंनो हागोन आरो बिथांनाव जोङो आसा खालामो आरो जों खावलायगोन आरो मानाव गेदेर सारा दानि जाय जों केन्डिडेट जों मोननो हादों खाम्फा बरगयारी सार बिथाङा रावखौ माइ गाब जुजाय होननानै बखिया माबाया बासिया माने मोजाङै रायलायो दादाबा हिसाबै बयखौबो मोजाङै रेसपन्स खालामो सापर्ट खालामो आरो जाखिनि अननाय होयो जोंखौ अननाय होनाय हिसाबै जोङो अननाय होनांगोन बेखायनो आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि मिडिया थ्रुयै आं बेखौ बुंबाय आरो दिनै आं बुंगोन इउपिपिएल सरकारखौ बयबो रायजो राजाफ्रा दलै नोगोरै ओंखारनानै सापर्ट खालामनांगौ आरो फैगौ 22 तारिखआव मानाव गेदेर खाम्फा बरगयारी सारखौ इउपिपिएल ट्रेक्टर सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनांगौ होननानै आंबो जानजि खाफ्राबाय आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायबाय गतिके बै समावहाय नोंथाङा बिपिएफ दलाव दंमोन बिपिएफ दलनि आफादगिरि बा चिफ हाग्रामा महिलारिया बे जायगायाव दारायनो फैदों बिथाङा माबायदि जेननो हागौ नोंथांमोननि आं बेखौनो बुंगोन दिनै हाग्रामा महिलारि सारा बै समाव जेरैबायदि गावनि माखासे एक्सपिरियेन्सखौ लानानै देरहासार जाबोदोंमोन नाथाय बेनो दा बे बुब्लियाव बिथाङा गोबाव सम मावबोनानै माखासे मावबावनांगौ खामानिफोरखौ मावफुंनो हायाखै आरो बिथाङा इसिबां गोहो गैला आरो बिथांनि गासैबो गावनि आखि आगदा थानाय मानसिफ्रानो नैबे जोंनि इउपिपिएल दलाव हाबफैजोब्बाय आरो बुंनो थाङोब्ला गासैबो प्लान पलिसि खालामग्रा पलिसि मेकारानो जोंना मानाव गेदेर नैबे खाम्फा बरगयारी सारानोमोन आरो बिथांनि गेजेरजोंसो बिटिसिखौबो
सोरजिनो हादोंमोन होननानै जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सानो आरो बेखौनो फोथायनानै आरो दा जाय जोङो बिटिआर सक्ति हिसाबै लाबोदों बे 14 चिरांदुवाराव जों बेखौनो लुबैयो जों खाम्फा बरगयारी सारखौनो जों जुदि जानजि खाफ्रानानै देरहासार खालामनो जोङो जुजिबायब्ला थारैनो जों बेवहाय बुंगोन हाग्रामा महिलारिया बेवहाय 100% जेनलांगोन आरो खाम्फा बरगयारी सारा बेवहाय देरहासार जागोन बेखौ जोङो 100% जोङो रोखा जोङो बुंबाय आरो बेखिनियानो